Okarबाय nih लोगोफोर नायदो फुरा स्पिडआव हिट जाखाबाय नायदो नै खाथियाव पियास लोगोफोर गसंबावगासिनो आङो दुगा आरोना Dolo लोगोफोर आंनि रिंसार आर बिबि टु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै थाबाय खनसे थ' दायो जोङो पिकनिक जानो थांनो नागिरदों आरोना नै गामिनि सिख्लाफोर गोजासो ओमफ्राय सेंग्राफोर सानै साथाम दं आरोना नै गारि गाखोजोब्बाय सिख्लाफ्रा दायो जों थांनो नागिरबाय नै लोगोफोर ओमफ्राय बेदर सेदर एवना लाखाबाय जाहैदों जोङो आंथ' दा देलायनानैसो फैबावबाय ओमफ्राय बेदरखौ एवना लाखाबाय नै लोगोफोर दायो गारियाव गाखोजोब्बाय नै गासिबो नों मोनाङा गाखोजोब्बाय नै लोगोफोर गारियाव दायो थांसै जोङो ओरै ओमफ्राय देरबेल मोनबा लोगो मोनगोन जोङो बाय थांदों सरलपारा गाब्रा नै सिख्लाफ्रा सेलफि लागासिनो ओरैहाय बेदरा बेयाव लाजोब्बाय सोरनि समा बोरो वाह समा हनै बोरो नावलाय नायजाखाया नायलाय आयौ माथो नुखायो दायो नै थाबाय जों लोगोफोर नै गारिया ओरै फिथिंबाय आरो जोंनिया ओमफ्राय नै जों थाबायबाय सानै साथाम सिख्लाफोर दं नै माखासेया गारियाव गाखोबाय थ' थांग्रोसै लोगोफोर जोङो ओरै देरबेल मोनबा लोगो मोनफिनगोन एसे देखायगोन आङो जोंनि जानाय लोंनाया माबायदि जायो दायो सालायबाय जों लोगोफोर नै गाखोजोब्बाय बयबो मबाइलाव होसिनदों आरो होबाय सिबबाय सेलफि लागासिनो नै लोगोफोर दायो जोङो क'क्राझार सफैबाय नै ओमफ्राय बेयाव खरस थरस लागासिनो आरो बिसोर नै ओमफ्राय सिख्लाफ्रा गारियावनो जिरायनानै दं नै मटर खालाय जादलागासिनोलाय गोम 10 थाखानि बायना होखाबाय आङो जिदलागासिनोमोन दहायनिफ्रायनो नै 10 थाखानि जाखाबाय आङो गोमनो मेथाइ बिगासिनोमोन नै wah Ebaनिफ्राय बाइकखौसो भारा लानांसिगोन र' मोजाखाय लोगोफोर टाइम मोनफैबाय नै जोङो सफैबाय नै जोङो देरबिलाव नै खाथ' मालफ्राबो गाथावनो Kadang-kadang saya jalan nih saja mingklowat dah. Supaya ini lagi berkas swing terbaik. Anu nunggu, anu sana nunggu. Di kuna udah nih lagi bersih. Nah, so, kau nunggu? Nah jadi lagi bersih. बयबोथ' मिथिखागौ बेयाव बयबो फैबाय थाखायो नै जौ लाबोगासिनो आखायाव नै नाहरदो गारिया नै जोंना बेयावनो दङ बरन्द' जौआ फट'सो लागासिनो फट' लानायाव नुवाखै डिस्टार्ब खालामना होनोलां फट' लानायखौ फट' लागासिनो Jadi disap kalau ni orang purlan ego. Dia yang gue lapan ni. Dia. Purlan sini jadi lagi berdua. Kebetulan itu ni. Rob raja tu yang biaran itu ni lagi ber. Fiti menilai apa kadang biar kau ni. Aras kau ni amprai. Ni cuma masih kes kene. Masih kene banyak kas ni biar. Ni. Ni biar dong juga. Biar fiti menilai apa aja Sekolah berapa nih? Bedor, mau bedor dong beoleh. Mentam nih bedorannya. Iunan selap kadang. Kalau ke pedalangan aja nih, biarnya gegempur layar naman serane. Biasa kamu gegempur layar nih, dalangau. Baik nih, jengna be, sini bedor saukas nih besarnya. Ambil yang tadi nih, nau kakan tang nadar nal legeber. Nau kakan siang tadi legeber nih. Mereka sekolah berapa kakan nih demen, kakinya apa besarnya? Geli masanya nih, mau juga dalangah. Nih. Udah dong nih lego rio mana? Kalau kau tanya suwe nih juga, nau kakan sih nau nih lego ber. Pun setakan nih sasiau, kudu lawu nih, nau deh nih,
गाखोनोसै जोंबो लोगोफोर टिकेट दानसै ओमफ्राय गाखोनोसै नै ओमफ्राय औवानि दालाङा जि मोजां नै लोगोफोर नै नाहरदो जोंबो गाखोनोसै नावखौ थ' लोगोफोर दायो गाखोबाय नै जोङो ओमफ्राय नै सिख्लाफ्रा मालाबानो जिरायबावबाय ओमफ्राय नै लाजिग्रांबावबाय आङो दायो सालायनानैसै दसे थानानै जोङो नै बैथिं गंसे थांबाय नै ओमफ्राय गंसे दंहैयो बैयाव नै लोगोफोर नै दायो सालायनो नारबाय औ नै मा गंनैया ओरै दंहैयो नै जोंनिया सालायनो नारबाय थ' लोगोफोर दायो फैबाय नै जोङो सालायबोबाय नै नायनो हागोन नाव गाखोबाय दे लोगोफोर गाखोगासिनो लोगोफोर गसंबावगासिनो आङो दुगा आरोना लाइफ जेकेट गाननानै गोलैबाबो जेबो जाखाया आरोना लोगोफोर नै एकदम गसंबावदोंसो आं जिरायबावाखै नै दै गिदिराव फैथारबाय नै दायो लोगोफोर जोङो दायो थांफिनसै लोगोफोर नै फैफिनबाय जोङो दायो लोगोफोर नै गसंगासिनोसो आं दाबो थ' लोगोफोर जों दायो नावखौ गाखोनानै फैखांबाय ओमफ्राय लोगोफोर आङो पेराग्लाइडिंबो खालायनो नागिरदोंमोन आरोना ओयाव नाहरनांगोन नै माने गोजौसिनावबा 1000 जाहैदों ओमफ्राय एसे गाहायावबा मोननै दं बैयाव 1000नो ओमफ्राय नैबे मोनसेथिंबा 500 जाहैदों दा टिकेटआ बांद्राय आं गाखोनो हानाय नंला आरोना लोगोफोर फैसाखौबो लाबोआखै आं एथ' बुरजा माने 500 जाहैदों ओमफ्राय बै गोजौसिनावबा 1000 जाहैदों गाखोथ'ला आं लोगोफोर माने फैसाखौ लाबोआखै आङो नङाबाथ' गाखोनो सानदोंमोन आङो र' मालाबा फैबा गाखोनोसै माने गाखोफेराखैना गाखोनायनांगौ एक्सपिरियेन्स लानांगौ माबायदि अमासेखौ होबाय नै लोगोफोर जोंनिया फुरा गिदिर गिदिरखा नै मोनबावबायसो नां नैबे नै नायदो नै गिदिर गिदिरथार थ' लोगोफोर दायो जानो नारबाय आङो बेदरखौ नै अमा बेदर एवबाय आलुजों एवना लाबोखानायसै लोगोफोर बेयो न'निफ्राय एवना लाबोखानायसै दसे साखिनायसै आङो नै गोथावआनो ओमफ्राय नै अमासेया होगासिनो दनै दथाम मोनबाय जोंनिया ओमफ्राय नै सिख्लाफ्राबो जाबायानो आरोना नै बारा देखायला बिसोर गाज्रि मोनगोन ना आलुखौ दानानै देखायबायसै आं दाया गोथाव आलुआबो लोगोफोर थ' लोगोफोर जोंना माखासे मोनबाय नै अमासे होनाया बरिया हिट नुखाबाय नै पियास हानानै लाखाबाय ओमफ्राय नै दरब्रै दंबायो बेयाव बे मोनबाथाय फुरा लगायसैबो नायदो खाथियाव फुरा हिट खारना थ' लोगोफोर दायो मोनजोब्बाय नै जोंनिया पियास थियास हानानै लाखाबाय बेयाव ओमफ्राय नै हागासिनो आरिया मोनजोब्बायबो लगायसै दसे उनाव फुरा हिट जाखासिगोन फुरा आखाया जोंनिजों फुरा आलादाखा जाखादों नै कालारानो जोंना गोजालायखा मोनसे दंबाय नै दरब्रै फुरा हांनाय सेक थ' लोगोफोर जाबाय नै फुरा हिट जाखाबाय नालाय नै खाथियाव पियास दुन्दिया नै होगासिनो बिसोरबो नै खाथियाव नायथारदो लोगोफोर बे अमाया सिगोनायाबो मोनबाय नै ओमफ्राय एसे लाबाय आङो नै दायो अमा सिगोनायखौबो एसे साखिनायसै खाथियाव नै साखिनायसै गोथाव फुरा थ' लोगोफोर दायो आं नैखौ गाखोबावनो नारबाय नै बैयाव गाखोखांबाय आं मोनसे ओमफ्राय नै बेयाव मोनसे गाखोबावनोसै आरोना नै दायो गाखोनोसै नै लोगोफोर लोगोफोर नायदो नै बेयाव गाखोबावबाय आङो बैयाव मोनसे गाखोबाय दहाय दे फुरा स्पिड होखायो बे खिन्थु नै र' दा नुगोन ओंखारबाय नै लोगोफोर नायदो फुरा स्पिडआव होगोन आरो दसे उनाव लाइफ जेकेट लोगोफोर नै लाइफ जेकेट फुरा हिट नुखायो आरोना लोगोफोर दायो गाखोबाय नै गाखोना फैखांबाय जोङो फुरा स्पिडआव खारदों आरोना नै लोगोफोर थ' लोगोफोर दायो गाखोना फैबाय आङो माने 100 थाखा लादोंमोन आरोना गाखोगासेयाव 100 थाखा ओमफ्राय बैनिया 50 थाखा बिनिया एसे बांसिन स्पिडआ बारा नालाय बेहा ओमफ्राय गाखोग्राया बारा दाना बेहा थ' लोगोफोर थांफिनसै आङो दहायनि जानाय जायगायाव लोंखांबाय खोमा बिसोरो ओमफ्राय आङो बेयाव गाखोनो लुबैनानै फैथारबाय आरोना थ' लोगोफोर आङो ओरै बेरायना फैखांबाय बेयाव दावदै खेला गेलेदोंमोन आङो खुनु लाबां गैखाया जाखाया आंनाव ओमफ्राय नैखौ बायनानैसो लाबोबाय आङो कमेन्टआव जायनो आइलाबो होनो बेनोनो हैगोन आरो आङो ना लोगोफोर
नोंथांमोनहा बेखौ नांगौबा आइ लाभ इउ बुंहरनो होबाय कमेन्टआव लोगोफोर थ' लोगोफोर दा थांनारबाय आरो जोङो बेनिफ्राय माने 4ता बारबानो थांनांगौ होनदों बेयाव माने 4ता बारबावगासिनो दाथ' नै गासिबो थांनो रेडि जाजोब्बाय जोङो गासिबो एसे फट' सट' लाबोबाय आरो बिसोर नै रेडि जाबायानो जोङो थांनो थ' लोगोफोर माने भिडिअखौ आं बेयावनो दोननोसै आरो दिनैनि भिडिअखौ थ' लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर अननानै खनसे लाइक खालामना होबानो जाथारबाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो